Hello everyone, खुलुमबाय गासैखौबो बे आंनि गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय थाबाय आरोना नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना ओरैनो जास्ट गामि बेरायनो नागिरदों आरोना गामि बेरायनायखौनो नोंथांमोननोबो आं शेयार खालामनानै भिडिअखौ खालामनाय जादों आरोना ओमफ्राय दायो नै लामा थांगासिनो आरोना न'निफ्राय ओरैबायदि दुगैनानै ओरैबायदि गोजांबाय आरोना थान्दा जोंनि आरो माने दैयाबो ओरैबायदि थान्दा जाखायो आरोना मेजेरखायो ओरैबायदि हि सुनानै नामा दुगैबाय आरोना आङो थ' दायो थांनोसै आरोना दसे गिर्जा साइडआवनो फिल्डआवहाय दसे माने जोंनिया सेटारडे नाइटआवहाय आलासि दङ नालाय ओमफ्राय दा जोंनिया गेस्ट हाउसखौ माबादों आरोना साफा खालामदों बेखौनो नायहैदों आरोना आङो नायनो थांदों आरोना गुबुना खालामखाबायलाय रे थ' नायलांबाय थादों आं देखायलांबाय थागोन आरोना ओरैबायदि थान्दा बार बारना होखादोंना आरो नै बिनानाव दांदाहांदों आरोना हि जोम खोबलायनानै माने सुइटारबो जोमासै आरोना हाइ नेट गाननानै कुर्ता गाननानै फैबाय आरोना दायो फुरा माने बोथोरानो थान्दाखा आरोना दुगैनानै जा गोजांबाय ओमफ्राय गोजांनानै नै फुरा कुर्ता हारि गानबाय माबा ओमफ्राय सुइटार जोमाखै आरोना ओमफ्राय सुइटार जोमनिफ्राय आं माने बिदिनो जोमनानै हायखाबाय आरोना गोजांनानै स' नायलांबाय थादो जेसे हायो नोंथांमोना आङो शेयार खालामगोन माने माखासेफ्रा लोगोफ्रा साफा खालामखाबाय आरोना थ' आं होमबाबो लेट जाबायना आंहा माने दुगैनानै मानानै होमबाबो आं नायनो थाखाय थांगोन आरोना ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोनाबो आंजों लोगोसे मोखांखौ लाना आं बेखौ गस्लाखौ आया बे आरो नालाय गस्ला गोलाव होननानै जि हि सोमबाय आं इसोरो नै आंहा भिडिअखौनो लानो बावगारदो वा सोरनि गस्लायालाय हनै नै हि सुग्राफोरा ओमफ्राय इथिं जों नायग्रा सान्दुंआनो थांफिनलायबाय बरिया जिरायनो थाखाय साहा लोंनो थाखाय जि हिजों ग्लुंनानै दोनखायो साहा लोंनो नेगासिनो नै जाबाय आलु सब आरो गाइखेर साहा बेखौ जाबाय जोंहा बिनानाव ग्रेसि बसुमतारिया बनायदों दिनै जानो नायसै माबायदि जायो khlmna Khaji साहा हारि लोंखां हारिखां आरो दा कमला जानो नागिरदों आरोना कमला जानो नागिरदों देख्लानो कमला जागोन ना जाया इसेलाय इसे नायनो नोंखौ हायलाय मा जाखो सोरलाय Hello guys होनलाय Hello Hi everyone guys इखो Hi guys Hi guys लाय खुलुमबाय होनलाय होमबासो Hi guys Hi होनगोन Hi होनलाय Guys दे गुसन मोजां सिदा जा बोरै खाम Hi guys होन इया मबाइलाव नाय Hi होन फारसेजों ओरै खाम सिमाव मोनसेल' होन आखाया मोनसेल' ओरै Hi होन Hi होन दे जादो आंनो फिस दे जादो थांदो इथिं आलुबाय गोथाव जाबावनो जाबावगोन ओइ खुदिया दे जाबावगोन जानो दुन्दिया बाथोन जानोबा दुन्दियाखौ जानांगौसो गोथाव जायो दे जादो टेस्टि होन टेस्टि
नांबायलै एबारबा दै दै गैया दै गैया टेक्ला नै मिथिबाय नांगौबा आंनिखौ आनै आंनो हर प्लिज होन दे मोजां होन आनै आंनो हर प्लिज Give me. दे थेंक इउ होन Yo nay na bung. दे जना जादो इयाव जदो इयाव जदो ओद आंखौ खिथु खामबायना खिफिबा नोङो नों खिफिबा खावखानोसै लोगो Akan jaga suhu nang dana. माबायदि दोनदों खमला हारि जाखांजोब्बाय आरोना ओरैबायदि फानलु गोसा लगायना जाखांबाय दिनैहाय थान्दानि बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ एसेनो दोनथ'नोसै आरोना जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौ प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेसेनो दोनथ'नोसै आरोना